खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय फंबाय बिनानावमोन आं दिनै नोंसोरनो माखासे सोंलुफोरनि फिननायखौ होलांनो नाजागोन नोंसोरजों सावरायनायनि गेजेरजोंनो रायलायनायनि गेजेरजोंनो रंजानायनि गेजेरजोंनो कोविड-19 नि गोसारनाया बारा जानायनि जाहोनाव आथिखालाव दुलाराय हादोरसायावनो बा हादोरावनो फरायसालिफ्रा बन्द जानानै दङ जायनि थाखाय जोंनि फंबाय बिनानावमोना फरायसालियाव थांनानै थाखो खथायाव थांनानै सोलोंथाइ लानो हायाखै नाथाय बेनि गेजेरावबो अनलाइननि जोहै माखासे सोलोंथाइ होनो राहा लादों आरो आङो नोंसोरनो माखासे सोंलु सोंगोन गेलेनायनि गेजेरजोंनो फंबाय बिनानावमोन नोंसोरो मा गेलेनानै मोजां मोनो जानांगौ बांसिनानो बुंगोन क्रिकेटआ जादों आउटडोर गेम एबा बायजोआव एबा फिल्डआव एबा फोथाराव गेलेग्रा मोनसे गेलेनाय आरो बे गेलेनायाव मोननै हानजा थानांगौ जेरै नोंसोरनिखौ ए आरो आंनिखौ बि होननानै साननानै लादो नङा होमबा ए हानजायाव सा 11 गेलेग्राफोर थायो आरो बि हानजायावबो सा 11 गेलेग्रा थायो माने मोनसे हानजायाव सा 11 गेलेगिरि आरो मोनसे हानजायावबो सा 11 गेलेगिरि थाथारनांगौ माने मा गासै 22 जियानो जादोला माने क्रिकेटआव मोननै बाहागो थायो मोननै नङा मोनथाम बाहागो थायो बे जादों मा बेट हमग्रा बेनाव बल खुबैग्रा आरो फिल्डिं खालामग्रा नङा होमब्ला जियानो जादोला माने बे गासैबो क्रिकेट गेलेनायनि नेमखान्थिफोरखौ जों उनावहाय मिथिजोबगोन नाथाय क्रिकेटखौ सामलायनो थाखाय मोनसे हादोर गेजेरारि आफाद दङ बे जादों मा आईसीसी फंबाय बिनानावमोन नोंसोर मिथिगौना आईसीसी नि आबुं मुङा मा एबा आबुं फर्मआ मा आईसीसी नि आबुं मुङा जादों इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिल आरो बेनि हेडक्वार्टारा दङ दुबाइआव यूएई हादोरनि दुबाइआव बेयो दङ बेनिफ्राय नोंथांमोना मिथिगौना आरो गुबुन मोनसे गेलेनाय दंबावो जोंनियावनो बेबो आउटडोर गेम बे जाबाय फुटबलखौबो गोबां सुबुङानो गेलेनो मोजां मोनो नोंसोरबो जानांगौ फुटबलखौ गेलेनो मोजां मोनो नङा होमबा फुटबलखौबो सामलायनो मोनसे हादोर गेजेरारि आफाद दङ बे आफादनि मुङानो जादों FIFA आरो बेनि आबुं मुङाबो जादों बा आबुं फुल फर्मआनो जादों फेडारेशन इन्टारनेशनेल दि फुटबल एसोसिएशन बर'आव बेखौ बुंनो हायो माने फुटबल हानजाफोरनि हादोर गेजेरारि आफाद होननानै जोङो सरासनस्रायै बुंनो हायो आरो बेनि हेडक्वार्टारा सुइजारलेण्डनि जुरिकआव दङ बिदिबा नोंसोरो मिथिबाय क्रिकेट आरो फुटबलनि हेडक्वार्टार्सफोरा बबेयाव दङ आरो बिसोरखौ बबेहाय गेलेनाय जायो नङा होमबा न' सिङाव मालाबाबो बेखौ गेलेनाय जाया बेनिफ्राय फुटबलाबो सा 11 मोननै हानजाजों 22 गेलेगिरिफ्रा खेबसेयैनो गेलेनाय जायो नङा होमबा आरो बेखौ 90 मिनिटनि थाखाय गेलेयो दान्दिसे सम 45 मिनिटनि उनाव थाद'नानै जिरायथ'नायनि उनाव फिन गेलेफिननाय जायो जेरै जों क्रिकेटआव जोङो इन्टारनेशनेल वान डे क्रिकेटआव जोङो जेरै 50 अभार मोनो आथिखालावथ' 2020 फैबाय 2020आव 20 अभार थायो मोनसे अभाराव गासै मोनद' बल खुबैनाय जायो जियानो जादोला बेखौ जोङो मिथिबाय नङा होमबा फैदो जोङो गुबुन मोनसेयाव फैनि जोंनि हादोरनि मुङा मा मिथिगौना बयबो जों बयबो मिथिखागौ जोंनि हादोरनि मुङा भारत नाथाय भारतनि आबुं मुंखौ एबा मावख'आरि मुङा जादों रिपाब्लिक अफ इन्डिया माने मा भारत सुबुं हादोर नङा होमबा जों मिथिगौ जन गण मनआ जादों जोंनि संबिजिरारि मेथाइ नङा होमबा बे संबिजिरारि मेथाइखौ सोर लिरदोंमोन मिथिगौना फंबाय बिनानावमोन मिथिया नङा होमबा जोंनि हादोरनि साखाथियावनो नांजानाय दङ बांलादेश नङा होमबा जोंनि आसाम रायजोनि खोला सोनाबाव थानाय हादोरनि मुङा जादों बांलादेश नङा होमबा
आरो बांलादेशनि संबिजिरारि मेथाइया जादों आमार सनार बांला नङा होमबा जनगण मन आरो आमार सनार बांला बे मोननैबो संबिजिरारि मेथाइखौ सोर रनसायदोंमोन मिथिगौना रबीन्द्रनाथ ठाकुरा बिदिबा मिथिबाय जानांगौ फंबाय बिनानावमोन रबीन्द्रनाथ ठाकुरानो जादों जोंनि भारत हादर आरो बांलादेशनि हादरनि नेशनेल एन्थेमनि संबिजिरारि मेथाइफोरखौ लिरग्रा सुजुग्रा नङा होमबा जोंनि हादरनि खोथाखौ बुंबाय जेला जोंनि रायजोनि खोथाखौबो बुंनोसै जोंनि हादरसेयाव गासै मोन 34 जिल्लाफोर दङ नङा होमबा जों बयबो मिथिगौ बावैसो सिगाङो बजालियाबो मोनसे जिल्ला जादों आरो बेनिफ्राय गासै जोंनियाव 34 जिल्ला दङ आरो बेनि सिङावनो जोङो बिटिसि आबो दङ आरो बिटिसि आव गासै मोनब्रै जिल्ला दङ बेफोर जिल्लाया मा मिथिगौना फंबाय बिनानावमोन बिटिसिनि जिल्लाफोरा जादों क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि बे मोनब्रै जिल्लाजोंनो बिटिसिआ दाजानाय बिटिसिनि आबुं फर्मआ मा मिथिगौना माने बिटिसिनि आबुं मुंखौ मिथिगौ बेनि आबुङा जादों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नङा होमबा बर'फोरनि गेजेराव दासिम मोनथाम गोरोबथा जानानै फैबाय नङा होमबा बावैसो 2020 मायथाइयाव थामथि गोरोबथा जादोंमोन बे जाबाय बिटिआर गोरोबथा बिटिआरनि आबुं फर्मआ जादों बा आबुं मुङानो जादों जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बेखौनो बिटिआर होननानै बुङो 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथाया जादोंमोन आरो बे गोरोबथा बायदिनो मोनब्रै जिल्लायाबो दाजादोंमोन दानिया फैदो जोङो बिटिसिनि खोथाखौ मिथिबाय जेला आथिखालाव मा बोथोर जानानै दङ जोंनियाव दा आथिखालाव दैज्लां बोथोर जानानै दङ आरो दैज्लां बोथोर जानाय लोगो बर'फोरा बा बर' गामियाव मावनाय दांनायनि मुखुब जायो मानो होनोबा दा माइ गायनायनि सम नङा होमबा दुब्लियाव आबाद मावनायनि सम बुंनायसाय फंबाय बिनानावमोन बोथोरा मोनबेसे दङ बोथोरा गासै मोनद' दङ बे जादों गोजां बोथोर गोलोम बोथोर दैज्लां बोथोर मेसें बोथोर दुफां बोथोर आरो उदां बोथोर नङा होमबा बोसोरसेयाव मोनद' बोथोर थायो आरो बोसोराव मोनबेसे दान थायो मोन 12 दान थायो नङा होमबा आरो मोनसे सप्तायाव मोनबेसे सान थायो मोन 7 सानजों बा मोन 7 सानजों सप्ता खनसे जायो बा सप्ता मोनसे जायो आरो बेबायदिनो सप्ता मोनसेयाव बारायफोरा मोन 7 थायो जेरै समबार मंगलबार बुधबार बृहस्पतिबार शुक्रबार शनिबार आरो रबिबार इंराजियाव बुङोबा सानडे मन्डे टुइसडे वेडनेसडे थार्सडे फ्राइडे आरो सेटारडे नङा होमबा फंबाय बिनानावमोन नोंसोर मालाबा मानास नेशनेल पार्क एबा मानास हादोरारि पार्कआव बेरायहैबायना बेरायहैखैबा नोंथांमोननो आं खोन्थानि बे जादों टाइगार रिजार्भ आरो बेहाय जोङो दावरायखौबो मोननो हायो दावराया जादों मा हादोरारि जोंनि दाव बिदिब्ला हादोरारि दाव होननानै बुङोब्ला जोङो दावरायखौ मिथिनो हायो जियानो जाया मानो फंबाय बिनानावमोन जोङो गुबुन गुबुन सोंलुफोरनि फिननायखौबो होलांबाय थानो नाजागोन बेनि थाखाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुखावना हो बुखावना हो जाहाथे भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नटिफिकेसना मोनहैग्रोयो आरो भिडिअफोरखौ नायग्रोनो हायो दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै उननि समाव जोङो गुबुन गुबुन सोंनायनि फिननायखौ लानानै फैगोन नङा होमब्ला गोजोन्थों।